खुलुमबाय लोगोफोर, दिनै आं गोदान मोनसे टपिक लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ बिगिनिं टु एन्डिं जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। आरो साबस्क्राइब खालाम, आरो लाइक खालाम, कमेन्ट खालाम, आरो आगदाथिंजाय थानाय नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो, जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामोबा नोंथाङा थाबैनो नुहैगोन। बेखौथ' बयबो मिथिखाबाय नङा होमबा? दा आं नेटवार्कनि सोमोन्दै बुंनो सानदों। नेटवार्क होननानै बुङोब्ला निउ आर्न टेक्न'लजि वार्किं अफार रिलेशनशिप नलेज होननानै बुङो लोगोफोर। निउ आर्न टेक्न'लजि वार्किं अफार रिलेशनशिप नलेज होननानै बुङो लोगो नोंथांमोन। दानि जुगा ओरैबायदि बादायारि जुग जाबाय, ओरैबायदि बादायारि मुगा, दानि जुगाव गोदान माखासे बेसिक माखासे नलेजफोरखौ बुथुमनानै लानांगौ लोगो नोंथांमोन, मिथिबायना? आरो मोनसे खोथा, नोंथांमोना भिडिअखौ जानला मोनला नायो। बिदि जानला मोनला नायनाङा लोगो नोंथांमोन। बबे चेनेला नोंखौ बा आंखौ माखासे सान्थौ आरो सानस्रिखौ बा गुनखौ एक्सपिरियेन्स माखासे आपडेट खालामो, बैफोरबायदि चेनेलखौसो मोजाङै गोसो होनानै नायनांगौ लोगो नोंथांमोन, मिथिबायना? मिथिबायबा थेंक इउ। भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, आरो बेलाव थुनानै हो लोगो नोंथांमोन। बाय बाय।